खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीब बसुमतारी। बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा थामहिनबा BPF नि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै थामहिनबा फैगौ एप्रिल एबा मे दानाव जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ माबायदि राजखान्थि गेलेगोन एबा बिसायख'थि गेलेगोन बेखौ लानानै रोखा खालामना होदों BPF नि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। बे समाव नोंथांमोना मिथिगौदि BPF दोलोनि माखासे बाथ्राया ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव ओंखारगासिनो दं। बेखौ लानानै रोखा खालामना होदों BPF नि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों दि ससियेल मिडिया एबा माखासे खौरां बिजोङाव ओंखारनाय बाथ्राया गासैबो नंखाय आरो बेखौ लानानैनो BPF नि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा खालामना होदों फैगौ लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ NDA जों सोमोन्दो थानाय नङा आरो BPF दोलोआ रावनिबो मदद लायालासेनो BTR आव BPF दोलोआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन होननानै बिथाङा रोखा खालामना होदों। बे समाव बयबो मिथिगौदि साननैसो सिगांनिफ्रायनो BJP आरो BPF दोलोआ फैगौ लकसभा बिसायख'थियाव एलायन्सै राजखान्थि गेलेगोन एबा बिसायख'थि गेलेगोन होननानै बे समाव ससियेल मिडिया आरो माखासे खौरां बिजोङाव ओंखारनाय बाथ्राखौ रोखा खालामना होदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावदि थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो BJP आरो BPF जथायै फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेगोन होननानै बाथ्रा सावरायबाय थानायखौ बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा खालामना होदों आरो बिथांमोना बुंदों फैगौ 30 नभेम्बर थामहिनबा बैथि दाननि 30 नभेम्बर खालाराव बाक्सा जिल्लानि सिमलायाव BPF नि CWC नि गोख्रों सावरायनाय जागोन आरो BPF दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावनो थाखाय फैगौ 30 नभेम्बर खालाराव बाक्सा जिल्लानि सिमला ओनसोलाव CWC नि गोख्रों मेल जागोन आरो बेनि उनावसो माखासे बाथ्राखौ थांखि लानाय जागोन होननानै बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों बाथ्राखौ बे समाव फोरमायनाय जादों। बे समाव बुंदों लकसभा बिसायख'थिनि एबा BPFआ हारसिङैनो इलेक्सन गेलेगोन फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव। बिथाङा बुंदों BPF खौ BJP जों एलायन्स जागोन होननाय एबा समाजारि बिजोङाव ओंखारनायफोरा बेफोर गासैबो नंखाय आरो बेफोर नंखाय फोसावनाय एबा नंखाय बांसावनाय होननानै बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा रोखायै फोरमायदों आरो बिथांमोना फोरमायदों दि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव मोनसेबो दोलोजों एबा NDA जा इन्डियानो जा बेयावहा BPF दोलोआ मालाब्लाबो जथाय जाया हारसिङैनो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ गसंगोन आरो BPF दोलोआ हारसिङैनो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेगोन होननानै बिथाङा रोखा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदों हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ माबोरै बिसायख'थि गेलेगोन एबा राजखान्थि गेलेगोन बिथांनि खुगानिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। আহি আছে জানো আমি মে মাহত হ'ব আৰু মিডিয়াত ছ'চিয়েল মিডিয়া বা কি মিডিয়াত যেনেকৈ আমি BPF হিচাপে BJP লগত এলায়েন্সত যাব বা কিবা কিবি এনেকুৱা যিটো ওলাই আছে সেইটো আমাৰ দলৰ সিদ্ধান্ত নহয়, হয়তো কোনোবাই অপপ্ৰচাৰ কৰিছে। আমাৰ দলৰ সিদ্ধান্তটো হ'ল BPF হিচাপে অকলে ইলেকশ্যন খেলিব, সেইটোৱে কথা। আৰু আমাৰ অহা 30 নৱেম্বৰত বাক্সা জিলাৰ চিমলাত CWC মিটিং হ'ব, তাতেও আমি আলোচনা কৰিব। বেলেগ মানে সিদ্ধান্ত সলনি হোৱা নাই, আগৰ যিটো সিদ্ধান্ত সেই হিচাপতে আছে দেই। এইখিনি